सोरबा सोरबा जेनेबा एलबाम नुग्राफोरा सिनायोबो जानो हागौ। दाथ' मर्दान ओंखारो जाहैबाय ना आदा जों खालामना दा आदा लोगोफोर हेल' लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर दिनैहाय जोंनाव आलासि फैनो नागिरदों आरोखि ना न'आव गोजाननि आलासि गलाघाटनि आरोखि ना जोंनिनो गोदोनि आरोखि ना बर'नि एक्टर गाजोला आदा गहिन मुसाहारि जोंनि न'आव फैनो नागिरदों। सोरबाफोर आंखौ मोनायाव मानो ससमा गानखो नंगोन आरोखि ना आंनि स्टाइल बे दिस इज माय स्टाइल यस आं सानावबो गाननो हागौ मोनायावबो गाननो हागौ उन्दुनानैबो गाननो हागौ जेरावबो थांलाय फैलायावबो गाननो हागौ ससमा खुन्थाल गोसोम नुलाजोब्बाय बोरैबा ब्लेक नुलाजोबदों आरोखि ना दा सोर गहिन मुसाहारि आं नोंसोरनो थाखाय देखायगोन आरोखि ना जोंनि बिफानिनो आरोखि ना जोंनि बाबानि बिदानि फिसाला जायो आरोखि ना असे साजेस मुसाहारि गहिन मुसाहारि बिदि जाहैबाय आरोखि ना थ' गलाघाटआव थायो नालाय फैगासिनो आं देखायना होगोन आरोखि ना दा नायलांबाय था भिडिअखौ थ' लोगोफोर सोरबाफोर सिनाया जानो हागौ आरोखि ना आदा गहिनखौ जेनेबा गोदोनि जेनेबा एक्टर आरोखि ना बै समाव एलबामबो गायोमोन सिनेमा मोनथाम मोनब्रैसो दंमोन आरोखि ना ओमफ्राय ओरैनो सर्ट मुभिफ्रावबो गायोमोन आरोखि ना थ' सोरबाफोर सिनाया जानो हागौ ओमफ्राय सोरबाफोर जेनेबा एलबाम नुग्राफोरा सिनायोबो जानो हागौ। मोजांखा नायनोबो मोजांखा महराव आखलाव खामानियाव दामानियाव एकबारेखा गाज्रिया गाज्रिखा मोजांबाबो गाज्रिखा आखलाव खामानियाव दामानियाव जों बेखौ मोनथिखानायखा। गोदो समाव आलदामोन दे खानाया बबिडियल स्टाइल होनोमोन मानसिफ्रा बबिडियल स्टाइल लायोमोन आरोखि ना खानाया गयरा गयरि सेम टु सेम बबिडियल बायदि स्टाइलमोन आरोखि ना ओमफ्राय दाथ' खानाया गैला हाबा जाबाय ओमफ्राय गोबावबो समजों लोगोसे मानसिनि महराबो सोलायबाय दा माबायदि मानसिया देखायना होनोसै आरोखि ना अब्ला ओइलाय आदाया नाहरदों ओइलाय गारिया बेनो आरोखि ना बेयावनो दङ बाजैजों आदाजों ओमफ्राय बै पेट्रल पाम्प सोलायजोब्बायना मोखाङा फुरा आदा गहिननि वाइफ ओमफ्राय नानि मोनाथ' न'आवसो ओरै एसे मोजां देखायना होबावनो आं नायदो गोदोनि एलबाम सिनेमा गाग्रा दा सोलायजोब्बाय सिरियै दा गैला गोदोनि बायदि नंला दाथ' मर्दानसो ओंखारो जाहैबाय ना आदा दा आदामोननि सम गैला दा गोदान जेनेरेसन ना आदा बोरायबाय ओमफ्राय लोगोफोर आदाया साहा लोंहैदिनि थौ होननायखाय नैबे टाउनावहाय आरोखि ना आंनि लोगोनि बे राजानि दखानाव लाना फैयो आरोखि ना साहा लोंनो होननानै हारसिङै गान्धि हारसिङै देखायनासो होबावसै आं नोंखौ नै बरा एवनायखौ मादैनि स्पेसियेल बरा बिराद टेस्टि फैनानै जाफैनो हागोन दालिनि बिराद गोथावखाना फैनानै जाफैनो हागोन नैबे लिटिल बाइट क'क्राझारनि लिटिल बाइट ओरै अपोजिटआव नङा होमबा मादै थिगखौनो खोन्थाबाय लकेसना फैनानै मेंबोखाथारबाय साहा लोंबासो दा राखांसिगोन दे दा सफैबाय अबे थाङा स्कुलनिफ्राय फैदों होन्दों नामा नों हा मोनायावसो गयो स्कुला साहाखौ नांबाय थागौ आंनो 24 घन्टा मोनबाय थाबाबो लोंगोन आं बाजैयालाय साहानि लाबार नंगौ नङा साहा लाबार नङा नामा गाइखेर आदायाथ' साहा लाबारखा ना सेमखा ना जोंहा फुरा सेम बेखौसो आंनि बुस्थु बे साहाया चब्बिस घन्टा साहा मोनबाय थाबा ओरैबायदि खुसि जायो आरोखि ना ओमफ्राय गेसबो जायो थेवबाबो नागारा फुरा लोङो गोदो लोङोमोन ना बिदियाव बिरादनो मानसिफ्रा बिदियावल' होयोमोन दखानफ्राव दा बिदिखौ फसायबावला ओमफ्राय जों दा सालाकाथियाव थांगासिनो आरोखि ना आनै मोनाव ओमफ्राय आदाया माने गोबावजोंसो फैनाय जायो नालाय दा हाबखाजोबनानै थांनांगौ जाहैदों ना आदा बेरायजोबनानै थांखानांगौ आरोखि ना माला फैनाय जाया फुरा माबा गैया फुरा गेरेन्टि गैया ओंखायनो बेरायजोबनानै थांगोन बाहायबा गिजाथि खुरमाफोरनाव जाहैबाय दा थांगासिनो आरोखि ना सालाकाथि मोनबायानो जोङो रोंलाय आदा हेन्डसाम नुदोंथ' हेन्डसाम नुदों होनदां
बै लाइट जोंनाया जाहैबाय बे माबानि आरोखि ना आदा थुलाराम बे फंबाय ओमफ्राय नैबे देरसिन नैबे आदा बाबुराम आनैनि फिसाला आरोखि ना सानैबो खाथियाव थायो आदा बाबुरामा ओमफ्राय दा सुथि जाथ'वाखै आरोखि ना नैबे सालाकाथिनि NTPC आवनो मावो नालाय फुरा साउन्ड खोनागासिनो माबा गंग्रं गांग्रां गंग्रं फुरा मेचिन सालुजोबो आरोखि ना उखुन्दै खुबलाजोब्बाय नै फुरा माबा जोमैथां माथां ओंखारलाजोब्बाय फुरा नायलाय मा नाम दुस्ट' खेलायनाया नुवाखै खेलायनाया ओरैबायदि ओमफ्राय लोगोफोर दसे सम थायैनो आदा बाबुरामाबो फैबाय आरोखि ना डिउटिनिफ्राय ओमफ्राय बेनि उनाव साहा होफैबाय आइया साहा मोनलोंबाथाय फाग्ला जाखायो आंथ' खुसियानो जुत गैया जथ'बार साहा मोनगोन इसेबां आंनि थाखाय खुसि आरोखि ना साहा लाबार नालाय खम लोंबाय आङो खुसिजों जाबजों साहा मोनबाथाय खुसियानो जुत गैया फाग्लासो ओमफ्राय लोगोफोर बिसिनिफ्राय दसे सम जिरायनायनि उनाव न' फारसे मोनफैफिनबाय आरोखि ना न'आव मानि फैफिनबाय आरोखि ना मोनसे सिनेमानिखौ हले उन्दैयाव नायनायखौ बिराद गोसोआव दं बै गुन्दा रल लालायनाया दालाय ना हैफ्ला दालाय एक्ट्रिस ना माखौ फसायलायो ओमफ्राय उनाव दोखो फैजायो पाब्लिकफोरजों जिबायदि बुजायो आयै ओमफ्राय बे सिनेमाखौ नुबा आरोखि ना बे आदानि फिसाला दं खम गाबो होनदों नामा राजाया आदाखौ बुजानाय नुबा सिनेमायाव गाबलायबावो नामा जायख्लङा माने बे आदानि सिनेमाखौ नुबा आरोना ओमफ्राय बे बुजानाय गुन्दा रलाव पाब्लिकफोरजों बिराद बुलाय होजायोना बे नेगेटिभ रल लानाय दं बेखौ नुबा बिराद गाबो जाहैदों गथ'आ जारला खोन्थालाय सिनेमानि नामखौ औ मोनसे सिनेमानि नाम दङ दख्लबसे गोसोम जोमै ओमफ्राय माखासे जेनेबा दङ सर्ट फिल्म दंबावो आरोना सर्ट प्लेंकार्ड माने गोबां दङ आरोखि ना सर्ट फिल्म बेफोर सर्ट मुभि माबाफ्राव सिखावनि राजा बेफोर सर्ट फिल्माव दं आरोखि ना आदाया